खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिपिएफ दोलोआ जेखौ बुङो बेखौ मावो बेखौ रायजो राजाफ्रा मोनदांबाय। बाथ्राखौ बुंदों धीराज बरगयारी बिथाङा। 19 नं सबायजार बियाबावबो मैया मोनबा गेरेन्टि आसनिखौ मुलाम्फा मोनगिरिफोरनो गथायनानै होदों। मख'जाथावदि गुबुन गुबुन बियाबफोराव बिपिएफ दोलोनिफ्राय बिसायख'थियाव रायजो राजानिसिम रादाय होनाय आसनिखौ गुबुन गुबुन बियाबफोराव गथायनाय बादिनो मैयाबो चिरां जिल्ला 19 नं सबायजार बियाब हिसाबै गथायो मुलाम्फा मोनगिरिफोरनो। बिजनी बेटागाव बडोलेण्ड मार्टियास मेमोरियल पार्कआव इएम धीराज बरगयारी बिथाङा बाहागो लानानै लोगोसे इएम देरहासार बसुमतारी आरो गोबां मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव जायखौ इएम धीराज बरगयारी बिथाङा बिसायख'थियाव खोथा होनाय बादि मोनबा गेरेन्टिखौ गमामायैनो मोगथाङाव मोनफुंनो हानायनि गिबियावनो हाग्रामा महिलारिनिसिम साबायखर बावनानै गोजोननाय फोरमायो। लोगोसे मुलाम्फा मोनगिरिफ्राबो जोबोद गोजोननाय फोरमायो। तामुलपुर जिल्लायाव गारनानै गालांनाय अन्थाव बाथाव उन्दै गथ' मोनदों। 23 फेब्रुवारि खालि तामुलपुर जिल्लानि देवसुंगा ओनसोलाव सासे उन्दै गथ'खौ गारनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों। जायगानि सुबुंफोरा गथ'खौ बोखांना तामुलपुर जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिटनि आखायाव गथायनानै होदोंमोन। रैखा खालामनायनि उनाव बै सानखालिनो गथ'खौ तामुलपुरनि गथ'सा अनसाय आफादनि सिगाङाव गथायनाय जायो। जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरिया फोरमायोदि गथ'आ मोजाङैनो दं आरो बिसोरनि जोथोनाव दं। जायखिजाया गनायजाथाव दाबिगिरि एबा बिगोमाखौ 8011621437 नङाब्ला 8011817694 आव थि समनि गेजेराव सोमोन्दो गोनां बिबानगिरिजों जगाजग खालामनो थाखाय खावलायदों। गोबां समफोरावनो फलान सिखारिफोरखौ हमबोबाय थानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो बृहस्पतिबारनि बेलासियाव सिआइ पानबारिनि दैदेननायाव असि पानबारि आरो असि रुनिकाटानि मददजों जथायै मोनसे अपारेशन खालामनाय जादोंमोन। अपारेशननि समाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि महनपुर गामिनि उमेश नार्जारिनि फिसाज्ला सोमदोन नार्जारि जाय 30 बोसोर बैसोनि बिथांखौ सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय सामथाइबारिनिफ्राय हमनाय जायो। बिथांनिफ्राय सन्देह गोनां मैदेर हाथाइनि मोननै थुख्रा बोखांनो हायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दिल्लीनि मोनसे बिजिरसालिया जौनि केसाव गोग्लैनाय दिल्ली बारग'गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालखौ जेबो दाय गैया होननानै फोसावदों। आरो बेबादि फोसावनायनि उनाव कंग्रेस पार्टिया शुक्रबाराव बुङोदि बेयो बिजेपिनि सिगांग्रो लानाय मावखान्थि। गुजरात आरो पान्जाब बिसायख'थिखौ नोजोर होनानै आम आदमी पार्टी आरो गुबुन दोलोनि बेरेखा नोजोरा जोबगोन। दिल्लीनि मोनसे बिजिरसालिया केजरीवाल, बारग' लेङाइ गिबि मन्त्रि मनीष सिसोदिया आरो सा 21 गुबुन गुबुन सुबुंफोरखौ रेहाय होनायनि उनाव बेरेखा दोलोआ बिजेपिया आम आदमी पार्टीनि सायाव फिनजाथाय होदों आरो बे केसाव जेबो गोसो जानानै एबा दाय गोनां मुलाम्फा गैया होननानै बुङो। बे बेलायाव क्लिन चिट होनाय सुबुंफोरनि गेजेराव तेलेंगाना जनरुत्तिनि आफादगिरि के कविताबो दं। बे जाथायनि सायाव फिनजाथाय होनानै कंग्रेसनि खौरां बिजों आरो फोसावथाय बिफाननि गाहाय पवन खेरा बिथाङा बुङोदि बिजेपिया राजखान्थि दोलो नङा, बेयो लुबैनाय गोनां सुबुंफोरनि मोनसे हानजा जाय जायखिजाया थांखिखौ मोननो थाखाय जायखिजाया सिमासिम थांनो हायो। केराया ससियेल मिडिया एक्सनि मोनसे पस्टआव लिरदों, बिथांमोना टीएमसीखौ लोरबां खालामनायाव 19 बोसोर नांदोंमोन। नरेन्द्र मोदीआ गावनो बेखौ बाख्नायदों, मान होनायनि थाखाय नङा, कंग्रेसखौ गोख्रोङै गादबनो थाखाय। बेराफारसे कंग्रेस दैदेनगिरिया बुङोदि बिसायख'थि फैगासिनो दं, बेनिखायनो ब्लु प्रिन्टखौ सिगांग्रो थियारि खालामनाय जादों। कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै केसआ जोबोद गोरा जागोन। बिसायख'थिया तामिलनाडुआव जागोन, बेनिखायनो पि चिदम्बरमखौ गोदानै नायबिजिरफिननो थाखाय लाबोफिनबाय। बेबायदिनो गुजरात आरो पान्जाब बिसायख'थिखौ नोजोर होनानै आम आदमी पार्टी आरो गुबुनफोरनि गेजेराव जायखिजाया सुबिदा गोनां गोरोबलायनायखौ फोजोबगोन। केरा बिथाङा बुंबावोदि बेयो बिजेपि दोलोनि सोलो, गोहोखौ खिथेर आरो एजेन्सिफोरखौ बिसायख'थिनि हाथियार महरै बाहायनाय होनना बुङो। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबेन गार्गखौ बुथारनाय जाथायनि सायाव फास्ट ट्रेक बिजिरसालिनि गेजेरजों न्याय बिनानै शुक्रबारखालि गुवाहाटी नोगोरमायाव धरना होनानै मोनसे सुबुं सत्याग्रह हाबाफारि लानाय जायो। बे सुबुं सत्याग्रहखौ आसाम नेशनेल काउन्सिलनि दैदेननायाव खुंनाय जादोंमोन। बे सोमावसारनायनि समाव सोमावसारगिरिफ्रा आखायाव बेनार आरो प्लेक कार्ड आरो बेरेखा स्लगान होनानै सोमावसारदोंमोन आरो सोरखारनि हेंथायै हेंथा दिन्थिफुङो।
आरो सोमावसारगिरिफ्रा बिधान सभानि बिसायख'थिनि सिगां सोरखारनिफ्राय मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि न्याय होथारनांगौ होनना दाबि दैखाङो। मैया आकाशबाणी क'क्राझार केन्द्रनि प्रग्राम एक्जिकिउटिभ मुस्रि तरनिकान्त बसुमतारी आरो इन्जिनियारिं बिफाननि एसिस्टेन्ट डाइरेक्टर जि टांटा लियान बिथांमोना साख्रिनिफ्राय आजिरा लाबाय। क'क्राझार बडगावआव थानाय आकाशबाणी क'क्राझार केन्द्रनि मावखुलियाव मैया जोबथा बिदाय फेरेवेल होयो आकाशबाणी केन्द्रनि स्टाफफोरा। आजिरा मोननाय गोजौ थाखोनि रेडिअ'नि बिबानगिरिफोरखौ मैया जोबथा मान बावनाय जायो। गोबाव समनिफ्रायनो आकाशबाणी क'क्राझार केन्द्रआव साख्रि मावबोनाय गोजौ थाखोनि बिबानगिरि तरनिकान्त बसुमतारीया राव हारिमु गेलेमु आबादारि बायदि जाफुंसार सुबुंफोरखौ रेडिअ'नि गेजेरजों मुलुग दरबाराव गोसारहोनाय खामानिखौ मावबोगासिनो दंमोन। नाथाय थांनाय बावैसो सिगां स्ट्रक बेरामजों भुगिनांना अबथिरायै मैया आजिरा लानाय जायो आरो बिथांनि अबथिराय साख्रिनि माव समनि आजिरा लानायाव आकाशबाणी क'क्राझार केन्द्रनि गासै स्टाफ आरो केजुवेल एनाउन्सारफोरा दुखु फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां दाउस्रि देलाय हारिमु आफादनि मोसामु फोरोंगिरि अस्ताद धीरेन रामसियारिया किडनीनि बेरामाव गोग्लैनानै डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। मख'जाथावदि थांनाय 17 जानुवारि 2026आव आसाम सोरखारनि हारिमु बिफाननिफ्राय बागुरुम्बा दोहौ मोसानाय हाबाफारिया आसाम आरो भारत हादोरखौ बिश्व रेकर्ड खालामनो हादोंमोन। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बर'नि माहारियारि गौथुमफोरनि गासै सा 25 एक्सपार्ट कमिटिनि नाजानायाव जाफुंसारदोंमोन। बे एक्सपार्ट कमिटियाव बाक्सा जिल्लानि बोरिमाखा आगसिया दाउस्रि देलाय आफादनि एबा हारिमु आफादनि बिगोमा अस्ताद धीरेन रामसियारिबो सासे गोख्रों सोद्रोमामोन। जाय समनिफ्रायनो आसाम सोरखारा बर'फोरनि बागुरुम्बा मोसागोनखौ सा 10,000 मोसानांगौखौ फोसावदोंमोन। बै समनिफ्रायनो अस्ताद धीरेन रामसियारियाबो आसामनि दाब जायगायाव मावबादानि गेजेरजों मोसानाय फोरोंहैदोंमोन। बुंनो थाङोब्ला बिथांनि नाजानायावनो बागुरुम्बा दोहौआ जाफुंसार जानो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि धीरेन रामसियारिया थांनाय सनिबार 21 फेब्रुवारि खालारनिफ्राय डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं, जेराव किडनीनि बेरामाव गोग्लैसोनानै दासिम फाहामथाय लानांगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। श्रीभूमि पुलिसा आयेन बेरेखायै फेग्रा मुवानि हेंथायै अपारेशनखौ सोलिहोबाय थादों। शुक्रबाराव पुलिसा पातरगान्दी ओनसोलनि अरलिगुल गामिनि ड्राग्स माफिया कबिर उद्दिननि न'निफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोर बोखांनो हायो। जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना खमैबो 5 कोटी रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि मोनसे गोजौ थाखोनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अरलिगुल पोस्ट ब्लकनि सासे ड्राग्स दुथां माफिया कबिर उद्दिना गावनि न'आव गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ बुथुमनानै दोनगासिनो दंमोन। बे खौरांनि सायाव बिथा खालामनानै पातरगान्दी पुलिस थाना आरो बाराग्राम पुलिस चेकपइन्टनि मावख'गिरिफ्रा कबिर उद्दिननि न'आव जयै अपारेशन खालामो। अपारेशननि समाव पुलिसा गिबियावनो सिथ्लायाव लाखिनानै दोननाय गंसे साखा खबब्रै गारियाव नागिरो आरो बे समावनो गारियाव जिरायना थानाय दायनिगिरि इंजामतुल हक कार्तिक टिलार मुंनि सासे लाइमोनखौ हमनो हायो। पुलिसा गारिनिफ्राय 3 पेकेट जाबा टेब्लेटबो बोखांनो हायो। बेनि उनाव कबिर उद्दिननि न'आव मोजाङै सिग्रोमनायनि उनाव आरोबाव 4 पेकेट जाबा टेब्लेट बोखांनो हायो। गारि आरो कबिर उद्दिननि न'निफ्राय गासै 8.454 किल'ग्राम टेब्लेट जाबाखौ बोखांनो हायो होनना मिथिनो मोन्दों। बे समाव APDCL कास्टमारफोरनि थाखाय मोनसे जर'खा खौरां। APDCL नि अनलाइन सिबिथाया 36 घन्टानि थाखाय बन्द थासिगोन। आर्मस माइ बिजुली आरो बिजुली बन्धु पर्टेलफोरा दिनै बन्द जागोन। बे सिबिथायफोरा 36 घन्टानि थाखाय अरायथा नङै महरै बन्द थागोन। APDCL आ कास्टमारफोरखौ थोजासे रां लाखिनो थाखाय बयखौबो खावलायदों। माखासे टेकनिकेल मेंटेनेन्सनि थाखाय बे सिबिथाया बन्द थागोन। APDCL नि अनलाइन सिबिथाया 28 फेब्रुवारि खालारनिफ्राय एबा दिनैनिफ्राय 2 मार्च खालारसिम बन्द थागोन। बे सिबिथाया 28 फेब्रुवारिनि एबा दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय फैगौ 2 मार्चनि फुंबिलि 9 रिंगासिम बन्द थागोन। आरो बे समाव प्रिपेड रिचार्जखौ थाबैनो खालामना लानो थाखाय खावलायदों बयखौबो। जायफोरनिया रिचार्जआ जोबनो थांगासिनो दं बिथांमोना थाबैनो जोबैनि सिगांनो प्रिपेड रिचार्जखौ सोनानै लानो हागोन होनना मिथिहोदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थामहिनबा ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा
राजखान्थि फोथाराव फैमारसिगोन नामा? दासान्दि दिपेन बर'नि बिबान एंगारगोनखौ लानानै आरो दासान्दि UPPL दोलोआव बिजाथि मोननो हास्थायनायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिथां दिपेन बर'नि आजिरा लानाय जायोब्ला एबा एबसुनिफ्राय बिबानखौ एंगारमारोब्ला अब्ला एबसुनि आफादगिरि महरै खोरोमदाव औवारि बिथाङा आफादगिरि मोननायनि मिजिं दं। बेराफारसेथिं दिपेन बर' बिथाङा राजखान्थियाव हाबा बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। मोनसे दुखु गोनां खौरां, तामुलपुर जिल्लायाव गारनानै गालांनाय अन्थाव बाथाव उन्दै गथ'सा मोनदों। 23 जानुवारि खालि तामुलपुर जिल्लानि देवसुंगा ओनसोलाव सासे उन्दै गथ'खौ गारनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों। जायगानि सुबुंफोरा गथ'खौ बोखांना तामुलपुर जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिटनि आखायाव गथायनानै होयो। रैखाथि खालामनायनि उनाव बै सानखालिनो गथ'खौ तामुलपुरनि गथ'सा अनसाय आफादनि सिगाङाव गथायनाय जायो। जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला गथ'आ मोजाङैनो दंमोन आरो बिसोरनि जोथोनाव दायो दं। जायखिजाया गनायजाथाव दाबिगिरि एबा बिगोमाखौ 8011621437 नङाब्ला 8011817694 आव थि समनि गेजेराव सोमोन्दो गोनां बिबानगिरिजों जगाजग खालामनो थाखाय खावलायदों। काछार जिल्लानि सासे सिख्लानि नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै AI जों गाज्रि भिडिअ सावगारि बानायना ब्लेकमेल खालामनायनि दायाव हायद्राबादनिफ्राय सासे सुबुंखौ हमनाय जादों। जेराव दायनिगिरि रिपन नाथआ हायद्राबादनि गंसे कम्पानियाव ओंखाम संग्रा महरै खामानि मावोमोन। काछार पुलिसा दायनिगिरि रिपन नाथखौ बृहस्पतिबाराव खायो। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला सासे सेंग्राया एबा सुबुङा गिबियाव काछारनि गुमब्रा ओनसोलनि सासे सिख्लानि मबाइल नाम्बारखौ लानानै आरो गावनि मोजां मोननायखौ दिन्थिदोंमोन आरो सानैनि गेजेराव गोबाव सम मोजां मोनलायो। बेनि उनाव लाइमोना जेब्ला रिपन नाथ मुंनि सेंग्राखौ नागारदोंमोन एबा नेवसिदोंमोन, बेनि थाखाय दुथां आखुनि सेंग्राया सिख्लानि मुङाव नंखाय फेसबुक एकाउन्ट बानायदोंमोन आरो AI खौ बाहायनानै सानैनि सावगारिखौ लानानै सोंखारिजाथाव फट' आरो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेल' नङा, रिपन नाथआ बेखौबो हुमखि होदोंमोन दि जुदि बियो आंजों जुलि जाया अब्ला इयुनाव रावखौबो बेनि अनगायै जुलि खालामनो हानाय नङा आरो रिपना बै सिख्लाखौ ब्लेकमेल खालामनानै AI जों भिडिअ खालामनानै एबा गाज्रि फट' एबा भिडिअ बानायगोन आरो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामगोन होनना सिख्लानि सिगाङाव बुंथिदोंमोन आरो बुंनाय बायदियै खामानिखौ मावदोंमोन दुथां सेंग्राया। बेराफारसेथिं बेबादि थासारियाव गोसोआरि दुखुआव गोग्लैनाय सिख्लाया साइबार सेल आरो गिबि मन्थ्रिनिसिम अजद दिखाङो। बेनि उनाव भुगिनांनाय सिख्लाया गुमब्रा पुलिस थानायाव मोनसे केस थिसनो। बे जाथायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा बुधबारखालि हायद्राबादनिफ्राय रिपन नाथखौ खायो आरो बृहस्पतिबारखालि काछारसिम लानानै फैयो। दासान्दि पुलिसा रिपन नाथखौ सोंथि खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों होनना मिथिनो मोन्दों। जों मिथिगौ, थांनाय बोसोराव पाकिस्तान उदखारिनि खैसाराव भारत आरो पाकिस्तान गिख्रंथाव जुद्ध जादोंमोन। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतआ पाकिस्तानी उदखारि लश्कर इ तैयबानि हेंथायै अपारेशन सिन्दुर मुंजों गाग्लोबदोंमोन। बे खेबाव फिन पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव सोमजिदों गिख्रंथाव जुद्ध। बे खेबाव पाकिस्ताना आफगानिस्ताननि हेंथायै दावहा फोसावदों। आफगानिस्ताननि मिनिस्ट्रि रिपर्टनि बायदिब्ला सा 55 पाकिस्तानी रौनियाफोरा जिउ गोमाबाय, जेराव पाकिस्ताना आफगानिस्ताननि हेंथायै दावहाखौ गिबियाव जागायदोंमोन। पाकिस्ताना आफगानिस्तानाव गाग्लोबदोंमोन अपारेशन गाजब लिल हक मुंजों, जेराव पाकिस्ताना हरनि समाव काबुल, कान्दार आरो पक्तियायाव एयार स्ट्राइक खालामदोंमोन, जेराव बृहस्पतिबाराव जानाय पाकिस्तानी फायखिफोरा बे गाग्लोबनायखौ खालामदोंमोन। आफगानिस्ताननि रौनियाफोरा पाकिस्तानी एयार स्ट्राइकखौ फिन्नाय होदोंमोन आरो आफगानिस्तानी आर्मिया पाकिस्तानी दावहारु बिरखंखौ गावख्लायनायनि दाबि खालामदों, जायनि फिथाइ महरै पाकिस्तानी F-16 दावहारु बिरखंआ हायाव गोग्लैदोंमोन आरो बेयाव गोबां पाकिस्तानी दावहारुनि जिउ खहा जायो। बेराफारसेथिं पाकिस्तान सीमायाव गोबां पस्टफोरखौ लानानै गाग्लोबदोंमन। बे गाग्लोबनायाव आइजो आरो गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि रिपर्टखौ आफगानिस्तानी रैखाथि बिफाना फोसावदों। आरोबाव पक्तिया, नांगरहार, पुनार, पक्तिया, सौरास आरो नुरिस्तान ओनसोलफोराव थाद'नाय गैयाजासे गाग्लोबनाय जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। गासै मोनबा बिथांखिफोरखौ लानानै मिरु UPPL लाइमोन गांखंआ फैगौ 7 मार्चआव गुवाहाटीआव SIT इन डेमनस्ट्रेशन लागोन। बे बाथ्राखौ बुंदों अशोक गयारी बिथाङा। 1 नम्बराव दङ रन्जन दैमारजों लोगोसे साबा जेलाव थानाय NDBफोरखौ थाबैनो उदां खालामनाय। 2 नम्बराव दङ जुबिन गार्गनि न्याय होनाय। 3 नम्बराव BTCनि हाफ पाट्टानि जेंनाखौ सुस्रांनाय, डि भटार्सनि जेंनाखौ थाबैनो फोजोबनाय आरो एसारनि सायाव गेबेङै इलेक्शन कमिशनारनि गेजेरजों नायफामफिननांगौ होननानै बेफोर आयदाखौ 7 मार्चआव गुवाहाटीआव
जागायगोन होनना बुंथिदों। केबिनेटनि जथुम्मायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायनि बिजिरनायखौ गोख्रै खालामनायनि थांखिजों मोनसे स्पेशल फास्ट ट्रेक बिजिरसालि दाफुंनो थिरांथा लायो। केबिनेट जथुम आरो फास्ट ट्रेक बिजिरसालि गायसननायनि थिरांथानि उनाव जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैखियाखौ खौरां बिजोंनि सिगाङाव बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों, जेराव गरिमा बिथाङा बुङोदि एसआइआ दानथामनि गेजेरावनो चार्जशीटखौ जमा होबाय। गोख्रों बिजिरनायनि राहा आरो गोख्रों फोरमाननि सायाव बिथा खालामनानै दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै साजा होनो नांगोन। गिबि मन्थ्रिया सिगां बेखौ प्लान मार्डार होननानै बुंदोंमोन आरो एसआइआबो बेखौ मख'दोंमोन। दानिया बिसोरनि गुबै थांखिया जाबाय बिजिरसालियाव बे गासैबो खारिथिखौ मोजाङै नायबिजिरनाय। आरोबाव गरिमा सैखिया गार्गआ बुंबावोदि जेसेबां हायो दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रोङै साजा होनांगौ एबा मोननांगौ। दायनिगिरिफ्रा जामिन मोननानै उदां अख्राङाव उदाङै बेरायनो हानाया साननो हाथाव नङा। रायकस दुथांफोरखौ साजा होथारनांगोन। जुबिन गार्गजों जानाय बे जाथाया दासिमबो गनायजाथाव नङा होनना बुङो गरिमा सैखिया गार्गआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।